खुलुमबाय मोनसे गोनां रादाब नोंथाङाबो फनपे गुगोलपे आरो पेटीएम बाहायो नामा नोंथाङा अनलाइन पेमेन्ट खालामो नामा जुदि फनपे गुगोलपे आरो पेटीएम जों अनलाइन पेमेन्ट खालामो अब्ला नैबे रादाबा नोंथांनि थाखाय UPI नि गेजेरजों पेमेन्ट लेनदेन खालामगिरिफोरनि थाखाय मोनसे गोनां रादाब UPI पेमेन्टखौ लानानै मोनसे गोदान नेमखान्थि फोसावदों नंगौ नेशनेल पेमेन्ट्स कर्परेशन अफ इंडिया एबा NPCI आ UPI पेमेन्टखौ लानानै गोदान नेमखान्थि फोसावदों फैगौ 1 एप्रिलनिफ्राय जागायगोन बे गोदान नेमखान्थिया NPCI आ बिथोन होनाय बायदिब्ला बेंक आरो PSP एबा मोबाइल नम्बर रेभोकेशन लिस्ट डिजिटल इंटेलिजेंस प्लेटफर्म खौ बाहायनांगोन आरो गावसोरनि डाटाबेसखौ थि समनि गेजेराव खमैबो सप्तायारि बिथायाव आपडेट खालामनांगोन मख'नो गोनांदि बेंकजों लिंक थानाय नोंथांनि मबाइल नम्बरा गोबाव समनिफ्रायनो बन्द जानानै दं एबा बाहायाखैब्ला जेंनायाव गोग्लैनो हागौ गोबाव सम जुदि नोंथाङा बेंकजों लिंक थानाय मबाइल नम्बरखौ बाहायाखैब्ला बेंकनिफ्राय थोंजोङै बन्द खालामनानै होनाय जागोन जुदि बेबायदि जायोब्ला नोंथाङा UPI नि गेजेरजों पेमेन्ट खालामनो हानाय नङा बे जेंनाखौ सुस्रांनोब्ला थाबैनो नोंथाङा मबाइल नम्बरखौ एक्टिभ खालामनानै लानांगोन मानोना टेलिकमिउनिकेशन बिफाननि गाइडलाइन बायदिब्ला मोनसे मबाइल नम्बरखौ जुदि गोबाव सम बाहायाखैब्ला बेखौ 90 साननि उनाव गोदान बाहायगिरिनो रानफिननो हायो जुदि नोंथांनि मबाइल नम्बराबो मानिबा जाहोनाव गोबाव सम जुदि बाहायजायाखैब्ला थाबैनो एक्टिभ खालामनानै लादो मानोना 1 एप्रिलनिफ्रायनो नेशनेल पेमेन्ट्स कर्परेशन अफ इंडिया फोसावनाय गोदान नेमखान्थिखौ जागायगोन खुलुमबाय मोनसे गोनां रादाब नोंथाङाबो फनपे गुगोलपे आरो पेटीएम बाहायो नामा नोंथाङा अनलाइन पेमेन्ट खालामो नामा जुदि फनपे गुगोलपे आरो पेटीएम जों अनलाइन पेमेन्ट खालामो अब्ला नैबे रादाबा नोंथांनि थाखाय UPI नि गेजेरजों पेमेन्ट लेनदेन खालामगिरिफोरनि थाखाय मोनसे गोनां रादाब UPI पेमेन्टखौ लानानै मोनसे गोदान नेमखान्थि फोसावदों नंगौ नेशनेल पेमेन्ट्स कर्परेशन अफ इंडिया एबा NPCI आ UPI पेमेन्टखौ लानानै गोदान नेमखान्थि फोसावदों फैगौ 1 एप्रिलनिफ्राय जागायगोन बे गोदान नेमखान्थिया NPCI आ बिथोन होनाय बायदिब्ला बेंक आरो PSP एबा मोबाइल नम्बर रेभोकेशन लिस्ट डिजिटल इंटेलिजेंस प्लेटफर्म खौ बाहायनांगोन आरो गावसोरनि डाटाबेसखौ थि समनि गेजेराव खमैबो सप्तायारि बिथायाव आपडेट खालामनांगोन मख'नो गोनांदि बेंकजों लिंक थानाय नोंथांनि मबाइल नम्बरा गोबाव समनिफ्रायनो बन्द जानानै दं एबा बाहायाखैब्ला जेंनायाव गोग्लैनो हागौ गोबाव सम जुदि नोंथाङा बेंकजों लिंक थानाय मबाइल नम्बरखौ बाहायाखैब्ला बेंकनिफ्राय थोंजोङै बन्द खालामनानै होनाय जागोन जुदि बेबायदि जायोब्ला नोंथाङा UPI नि गेजेरजों पेमेन्ट खालामनो हानाय नङा बे जेंनाखौ सुस्रांनोब्ला थाबैनो नोंथाङा मबाइल नम्बरखौ एक्टिभ खालामनानै लानांगोन मानोना टेलिकमिउनिकेशन बिफाननि गाइडलाइन बायदिब्ला मोनसे मबाइल नम्बरखौ जुदि गोबाव सम बाहायाखैब्ला बेखौ 90 साननि उनाव गोदान बाहायगिरिनो रानफिननो हायो जुदि नोंथांनि मबाइल नम्बराबो मानिबा जाहोनाव गोबाव सम जुदि बाहायजायाखैब्ला थाबैनो एक्टिभ खालामनानै लादो मानोना 1 एप्रिलनिफ्रायनो नेशनेल पेमेन्ट्स कर्परेशन अफ इंडिया फोसावनाय गोदान नेमखान्थिखौ जागायगोन धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9 सिम मुं थिसननो हागोन 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय गेलेनाय आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 970-745-7550 एबा 8876480218 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन